बे भिडिअनि सायाव नै दा मैया देहराव जानानै थांनाय जे 32 नं जे EM दावबायसा बर' सारनि जे जायगायाव जादों बियो एक्चुअली बर' फरायसा आफादा बेबायदियाव इनभल्भ खालामनो नाङा। रायजो राजाजों गाज्रि नुजागोन, रायजो राजाजों बर' फरायसा आफादा गाज्रि नोजोराव गोलैगोन। मानो थाखाय केम्पिं बानायनांगौ नायनानै लाग्रो रायजोफोर। Absu Khagrabari, Absu UP के गुंडागिरी ने UP के